खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्गखौ 35थि थैनाय सानाव दिल्लीयाव बेखेवबाय। 1 मे 2025 मायथाइयाव मानगोनां बर' दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे मख'जाथाव मान बावनाय जादोंमोन। गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव खुंजानाय बे फोरबोआव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया गोदानै मुं सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्गखौ बेखेवदोंमोन आरो मुंदांखा दैदेनगिरिनि 9 फुटनि मुसुखाखौ बेखेवदोंमोन। कैलाश कल'नियाव A5 निफ्राय A18 सिम गोसारनाय बे मुं सोलायनाय लामाया बर' सुबुंफोरनि खौसेथि, सिनायथि आरो जौगालु हास्थायनायफोराव ब्रह्मनि बिहोमानि नेरसोन। बे हाबाफारियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि फिरफिलाखौ बिरहोनानै जागायजेनो। बेनि उनाव हारिनि दैदेनगिरिफोरा बिबारजों मान बावो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिल्लीनि मोनसे गाहाय लामानि मुंखौ सोलायनानै BTRनि सुबुंफोरखौ मान होनायनि थाखाय गिबि मन्त्रि शर्माया मिरु नखर मन्त्रि अमित शाहनिसिम साबायखर बावहरो। बिथाङा बेखौ फोरमायदोंमोन दि बे आव-फावआ बर' हारिनि थाखाय ब्रह्मनि मख'जाथाव गोहोम आरो बिहोमानि हायुङारि सिनायथिखौ दिन्थियो। बेनि अनगायैबो गिबि मन्त्रि शर्माया फोसावदोंमोन दि आसामआ 31 मार्च खालि ब्रह्मनि जोनोम सानखौ छात्र दिवस फरायसा सान महरै फालिगोन। बिथांनि उनमोनथाइखौ मान होगोन आरो लाइमोनफोरनि गेजेराव बिथांनि आदर्शखौ जौगाहोगोन। लामानि मुं सोलायनाय आरो गोदान दिल्लीयाव मुसुखाखौ बेखेवनाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजोर उनमोनथाइ आरो बर' हारिनि समाजारि, हारिमुआरि आरो सोलोंथायारि गोहो होनायाव बिथांनि गोनांथार बिफावखौ गनायथि होनायाव मोनसे जारिमिनारि आगान। नैथि खौराङाव दङ 1 मेनिफ्राय ATMनि बेसेनखौ बारायनाय जादों। 1 मेनिफ्राय ATM बाहायगिरिफोरा दायो बेसेन नाङै दानारि सिमानि उनाव मोनफ्रोम उफ्रा ट्रेन्जेकसननि थाखाय 23 रां होगोन, जाय 24 रांनिफ्राय बांदों। बायगिरिफोरा दासिमबो गावसोरनि बेंकनि ATMआव दानफ्रोमबो खेबबा बेसेन नाङै ट्रेन्जेकसन खालामनो हायो। मेट्र' सहरफोराव गुबुन बेंकफोरनि ATMआव मोन3 आरो मेट्र' नङै ओनसोलफोराव मोन5 बेसेन नाङै लेनदेननि गनायथि होनाय जायो। गोदान बेसेना नोगोद रां जमा खालामनायनि अनगा नगद रिसाइक्लार मेसिनआवबो बाहायजायो। GST बायदि खाजोनाफोरखौ 23 मासुलाव दाजाबदेरनाय जागोन। बे सोलायनाया बेंकफोरखौ ATMनि बांलांनाय खरसाखौ सामलायनायाव मदद होनो थाखाय। कास्टमारफोरखौ बोसोन होनाय जायो दि बिसोरो गावसोरनि ATM बाहायनायखौ सोलोजों सानथांखि खालाम आरो उफ्रा बेसेननिफ्राय बारग'नो थाखाय डिजिटेल रां होनो नाजा। थामथि खौराङाव दङ आइजोफोरनि सायाव बिबुंथि होनायनि थाखाय कंग्रेसआ आसामनि गिबि मन्थ्रिनि बेरेखायै FIR होदों। आसाम कंग्रेसआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गासैबो जिल्लायाव FIR होदों। बिथांमोनहा बिथांखौ कंग्रेसनि खुंथायनि समाव सोरखारि साख्रि मोननाय आइजोफोरनि सायाव लाजिनांथाव बिबुंथि होनायनि दाय होयो। कंग्रेस दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन दि गिबि मन्थ्रिया बैफोर आइजोफोरनि आखुनि सायाव सोंथि दैखांदोंमोन, जायखौ बिसोरो मान गैयै मोनदोंमोन। सासे कंग्रेस दैदेनगिरि गपाल चन्द्र शर्माया गुवाहाटीआव मोनसे अजद होदोंमोन दि बिबुंथिफोरा खहा गोनां आरो आइजोफोरनि मान-सन्मानखौ गोहोम खोख्लैनो हागौ। कंग्रेसआ बेखौबो बुंदोंमोन दि बै समाव शर्माया गोनांथार मासिफोराव दंमोन, बेनिखायनो बिथाङा गुबुनफोरखौ दायनिगिरि खालामनो हाया। बिथांमोनहा बिथांनि बाथ्राफोरनि थाखाय निमाहा बिनो दाबि खालामदोंमोन। रुपा कलिता आरो गुबुनफोर बायदि पार्टीनि दैदेनगिरिफोरा गासै आसामाव अजद दैखांनानै फोसावदिंनायखौ दैदेनदोंमोन। कंग्रेसआ आयेनारि आरो राजखान्थियारि राहानि गेजेरजों गावसोरनि हेंथा दिन्थिफुंनायखौ सोलिहोबाय थानो सानथांखि खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ मस्ट वान्टेड ATM सिखावखौ बशिष्ठा पुलिसआ खाबाय। गुवाहाटीनि बशिष्ठा पुलिसआ सासे हायुङारि थाखोआव मस्ट वान्टेड डाकाइत राहुलखौ खादों, जाय गोबां रायजोआव ATM खावनायनि मोनसे फारि खालामनायनि दायनिगिरिमोन। मोनसे सोलिबाय थानाय आरो गोरोबनाय अपारेशननि उनाव बिथांखौ हारियानानिफ्राय हमनाय जादोंमोन।
राहुलनि सायाव 14 एप्रिल खालि गुवाहाटीनि कयना धारायाव मोनसे साहसगोनां एटीएम सिखाव खावनायाव लोब्बा थानाय साबा सोद्रोमानि हान्जाखौ दैदेननायनि दाय दं, जेराव 5.5 लाख रां खावदोंमोन। आसामनि सानै सोद्रोमा आरो गुबुन गुबुन रायजोनि गुबुन सोद्रोमाफोर थानाय बे हान्जाया गोबां एटीएम खावदोंमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे हान्जाया आसामनि गवालपारायाव 31 लाख रांनि एटीएम लुथिनायनि थाखायबो दायनिगिरिमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे हान्जाया गाग्लोबनायनि सिगां मेघालय आरो गुबुन सा-सानजा रायजोफोराव आरोबाव गाग्लोबनायनि सानथांखि खालामगासिनो दंमोन, जेराव राहुलआ दायो जिम्मायाव दं। बशिष्टा पुलिसआ हान्जानि आद्रा थानाय सोद्रोमाफोरखौ नागिरनो आरो खानो थाखाय गावसोरनि नागिरनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बे हमनायखौ रायजो गेजेरारि दायनि बेरेखायै दावहायाव मोनसे गेदेर जाफुंसारनाय महरै नायनाय जादों। बाथि खौराङाव दङ दुमदुमायाव मोसौ खावनायनि सन्देहआव लाइमोनफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों। दुमदुमानि दैमुखिया साहा बागाननिफ्राय अजद होजानाय मरेल पुलिसनि मोनसे जिंगासिनो हानाय जाथाय नुजाथिदों, जेराव 4 लाइमोनफोरखौ मोसौ खावनायनि दायाव हिंसायारि गाग्लोबनाय जादोंमोन। जायगानि सुलुंनि बायदिब्ला सेंग्राफोरखौ मोसौ खावनायनि सन्देह खालामनाय सुबुंफोरनि मोनसे हान्जाया आयेनखौ गावनि आखायाव लादोंमोन आरो बिसोरखौ गाज्रि रोखोमै बुदोंमोन। थासारिया बुधबारनि मोनाबिलिसिम बांदोंमोन जेब्ला दुमदुमा पुलिसआ हेंथा होदोंमोन। पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि 4बो गाग्लोबजानाय सेंग्राफोरखौ गोख्रैनो फाहामथाय होनाय जादोंमोन आरो आथिखालाव जोथोन लागासिनो दं। बे समावनो रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि माखासे जायगायारि हान्जाफोरा जाथायनि खौरांखौ दबथायनो नाजादोंमोन, जायजों गाग्लोबनायनि गोब्राबथिखौ बाङाइ खालामनो नाजानायनि बादै जिंगा सिखांदोंमोन। बिबानगिरिफोरा खोथा होदोंमोन दि गाग्लोबनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनायजों लोगोसे न्यायखौ हेंथा होनो जायखिजाया नाजानायखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ काजलगावआव एबसुनि हाबाफारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान फालिदों। चिरांनि जिल्ला गाहाय मावख' काजलगाव गामियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान। जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया सानजौफुआव काजलगावआव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला मावख'आव गिबिसिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनानै आलारि बाथि फोजोंनानै मान बावो। बेनि सिगाङाव नखर मन्त्रि अमित शाहनि गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा फज'नाय आरो बिथांनि मुङाव लामानि मुंखौ मोनसे गिदिर डिजिटेल स्क्रिनआव लाइभ फोसावनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन गिदिर माहारियारि दोलो आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय साना बर' माहारिनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान जागोन होनना जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया फोरमायो। मानोना मैयानि सानाव हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि लामायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा फसंनाय जादों आरो बे गोनांथार लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै बावनाय जादों होनना हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहआ बुङो दि बेयो जोंनि बर' हादोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। 7थि खौराङाव दङ धुबुरीनि भारत-बांला सिमायाव सा 200निबो बांसिन मोननो थाङै जिबौ रैखा खालामदों। धुबुरीनि भारत-बांलादेश सिमायाव जिबौनि गेजेर हायुंआरि फालांगिया सांग्रां जाबाय। बीएसएफआ धुबुरीनि भारत-बांलादेश सिमायाव घ'आमारी खाथिनि सिल्ड ओनसोलनिफ्राय जिबौ फालांगिजों लोब्बा थानाय 2 सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। खौरां मोननाय जादों दि बीएसएफआ हमजानाय 2 जिबौ सिखाव फालांगिरिफोरनिफ्राय मा 202 मोननो थाङै जिबौफोरखौ रैखा खालामदों। खौरां बायदियैब्ला सोनाब बेंगलनि साहा 24 परगना 2 सिखाव फालांगिरि आरिफ मल आरो तालिब मलआ मोननै गिदिर बेगआव जिबौखौ आबुं खालामदोंमोन आरो मैया फुङाव धुबुरीनि भारत-बांलादेश सिमायाव गिदिंबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। दा बाथ्राया जाबाय दि धुबुरी हाग्रा बिफानआ जिबौफोरखौ लाना मा राहा लादों। मानोना आसामनि बारहावाया खोला भारतनि बारहावाजों रोखोमसे नङा, बेखौ नायबिजिरनायनि उनाव मिथिनो मोनगोन। बे समावनो बीएसएफआ बै थांखिखौबो नायबिजिरगासिनो दं, जायनि थाखाय 2 बिदा-फंबाय आरो बिगुमै आरिफ मल आरो तालिब मलआ 200निबो बांसिन जिबौ लाना भारत-बांलादेश सिमायाव फैदोंमोन एबा बिसोरखौ बांलादेशआव दैथायहरनो नाजादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।